खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 नबेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, रंजा बाजाजों साना बारलांगोन। वृष राशि मोननो गोनां बाहागोखौ मोनफुंनो हागोन, साननाय लुबैनाया जाफुंगोन, बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। मिथुन राशि जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, रां रुफा आरजिनानै लानो हानायनि मिजिं दङ, आंगो लोगोफोरानो खैफोदाव खोख्लैनोबो हागौ। कर्कट राशि थांखियाव हेंथा होनाय मोनगोन, रां रुफा खहा जासोगोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन। सिंह राशि सुबुंफोरजों गोसो गोरोबलायै जागोन, नांलाय खमलाय सोमजिनो हागौ, फालांगियाव जेंना नुजाथिगोन। कन्या राशि गावनि थांखियाव दावगानो हागोन, नखराव माइनाव फैगोन, गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन। तुला राशि सोमोन्दोनि दौलेङा गाज्रि जागोन, बिसि फिसायनि गेजेराव फोथायथिया बायगोन, नखराव गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि बेसेन गोसा मुवा बेसाद आखायाव फैगोन, देहा सावस्रिखौ गोख्रों मोनगोन, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। धनु राशि मेगन गोसा सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन, रां रुफानि आंखाल नुजाथिनो हागौ, इसोरखौ फोथायनायजों सोलिनांगोन। मकर राशि आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, इसोरखौ फुजिनांगोन, गोसोखौ रेजें मोनगोन। कुम्भ राशि सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनो हागोन, जानाय लोंनाय दान होयोब्ला बोर मोनगोन, संसाराव मोजां थासारि फैगोन। मीन राशि साना उसुखुथु थाथेरहायैजों बारलांगोन, गावनि थांखियाव सहैनो गोब्राब जागोन, साननाया जाफुंनाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।